बिपिएफनि अनगायै सोरबा इउपिपिएल सोरबा कंग्रेस सोरबा माबा गुबुन गुबुन दल जे दं बेफोर हान्जानि बाथ्रा खोथाखौ दिनैसिमहालागै जायफ्रा बेफोर हान्जाफ्राव दंमोन अब्लाबो बिथांमोनहा बे हान्जाफोरखौ बावजोबसिगोन गारजोबसिगोन माने देरहासारनायनि माबा हिसाबै एचिभमेन्टनि मोनसे एग्जाम्पल हिसाबै जों बेखौ बुंनो हायो। सरकार हिसाबैथ' जोङो बिटिसिआवबो दं आसामावबो दिनै एनडिएआनो सरकार बानायगोन बे हिसाबै मोननैबो सरकाराव जोङो दिनै थानानै आरोबाव सरकार सालायसिगोन बिसिडिसि टिसिएलटिसि जोंनि आखायाव थाजोब्बाय बेवहाय दिनै बिपिएफनि बादै दस्रा पार्टिनि बाथ्रा रायजो राजाफ्रा खुनुदिन रावबो सिन्था खालामनाय नङा। बिपिएफनि अनगायै सोरबा इउपिपिएल सोरबा कंग्रेस सोरबा माबा गुबुन गुबुन दल जे दं बेफोर हान्जानि बाथ्रा खोथाखौ दिनैसिमहालागै जायफ्रा बेफोर हान्जाफ्राव दंमोन अब्लाबो बिथांमोनहा बे हान्जाफोरखौ बावजोबसिगोन गारजोबसिगोन आरो बिपिएफखौनो मोनसे आंगो गावबागाव बेनि रायजोफोरनि ओनसोलनि दल हिसाबै गनायथि लागोन आरो बे जोंनि इलेक्सननि दारैहाय मोनसे बिग एचिभमेन्ट होननानै आं साननानै लायो। दा बेखायनो जोङो नैबे इलेक्सनाव देरहानायनि थाखाय जेसेबां गोजोननाय दं बिर'धि दलखौ जोङो दिनैहाय साफा हाद्रि खालामजोबनो हानायाव जोंहा गोजोननाय दं। एलेखानि आइ आफा रायजो राजाफोरखौ बिपिएफनि सिङाव लाबोनो हाजोबनायनि जे मोनसे राजखान्थियारि थासारि फैबाय आरो बे थासारिखौ जों फैबाय थानाय दिनावहाय बिपिएफनि जोंनि सक्ति बृद्धिनि थाखाय जों आरोबाव खामानि मावलांसिगोन। मन्त्रि सभायाव बिपिएफनिफ्राय साबसे मन्त्रि मोनगोन मन्त्रि मोना बेखौ बेसेबां मोनो मोनाखौ आं दा बेवहाय आंनि खुगाजों बुंजानाय बाथ्रा नङा। गोजौआव रायलायनाया जागासिनो दङ आरो जे साबसे मोनो जायखिजाया जोङो बिपिएफ हान्जानिफ्राय जे दाबिदों गासैखौबो मोनजोबाबाबो खिन्थु बिपिएफ हान्जानिफ्राय मन्त्रि सभायाव जोंहा बेयाव माने जोंनिनो गोदानै दा आथिखालाव देरहालांनाय एमएलएफोरनिफ्राय जोङो सायख'नानै मन्त्रि सभायाव जों मन्त्रि खालामनायनि हाबाफारिखौ जयै सावरायलायनानै लागोन। खिन्थु मोनसे खोथाया रोखा जे आंनिफ्राय आं खुनुदिन बिदि आंखौ मन्त्रि खालामनांगौ आं मन्त्रि जागोन बे दाबि दावाया आंनिफ्राय खुनुदिन थानाय नङा। आं बिपिएफनि सासे साधारन कर्मि साधारन मावथि हिसाबै रायजोफोरनि गेजेराव थानानै खामानि मावबोनाय सासे आङो बिपिएफनि कर्मिसो आरो आंनि थाखाय खुनु खामानिया गिदिरबो नङा खुनु खामानिया फिसाबो नङा गासैबो खामानियानो समान गासैबो खामानिनि गोहो बोलो गासैबो खामानिनि मर्यादा बेसेन एबा मुल्यआ एखे जायखि जेरावखि थाया जोङो गावबागावनि बिबानखौ रुजुननानै दलनि थाखाय खामानि मावनांगौ ओनसोलनि आइ आफा रायजो राजा समाजनि बिटिसिनि थाखाय जों खामानि मावनांगौ आरो थांनाय 10 बोसोराव आं बेखौनो मावबोबाय थादों इयुनावबो आं मावबोबाय थागोन। आं जेखि बिबानाव थाया जेखि दायित्वआव थाया बेनो आंनि थाखाय उपजुक्त रायजो राजाफोरखौ सिबिनायनि मोनसे प्लेटफर्म हिसाबै लानानै आं खामानि मावलांगोन। बेवहाय आंखौ मन्त्रि खालामनांगौ मन्त्रि खालामनाङा बे बाथ्राया आंनि इस्यु नङा। आंना इस्युआ